जि एनडिबिनि रिहेबिलिटेशननि जि क्लज दङमोन बेखौ लानानै मैया गुवाहाटीयाव आसाम पुलिस आर्मी पेरामिलिटारि फर्सेसनि गेजेराव सावरायनाय जादों आरो थाबैनो कमसे कम 20-25तासो सेन्टाराव नैबे मोनब्रै जिल्लायाव फार्स्ट बिनि उनाव जों खावलायदों सनितपुर बिश्वनाथ गवालपारा कार्बि आंलं बेफोरावबो जानांगौ जे रिक्रुटमेन्ट खालामनायनि थाखाय केडार कनस्टेबल आरो सल्जार आरो माखासे अफिसार्स जाय जेराव हायो बेबायदि रिक्रुटमेन्ट खालामनायनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जोंनि ओनसोलफ्राव जागायगोन आरो दिनैनिफ्राय जायफोरानोखि आर्मी पुलिसाव साख्रि मोननाय नङा एबा साख्रि मावनायनि बैसो गैया बिथांमोना जाहाथे गावनि आथिङाव गसंनानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय माखासे राहा लामा बरननो थाखाय आसामनि पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट SIRD एग्रिकालचार विभिन्न डिपार्टमेन्टफोरखौ लानानै लोगोसे जोंनि बड'लेण्ड गभर्नमेन्ट जयैनो जोङो बिसोरखौ स्किल ट्रेनिं होनायनि थाखाय दिनै आग बारायदों अकल बिथांमोनल' नङा बिथांमोनजों लोगोसे साधारन जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो बे ट्रेनिंखौ होगोन जाहाथे बिथांमोनाबो आर्मी पुलिसाव साखरि मोनो आरो गावनि आथिङाव गसंना थानो हानाय जायो बिनि थाखाय बिथांमोनजोंबो जोङो बेखिनि प्रग्रामखौ लागोन दा नैबे समाव आं बेखौनो बुंनो सानो जे एकर्डनि जि दफाफोर बिसोरो मोनसे मोगथाङाव महर मोननो थांगासिनो दङ कार्बि आंलंनि जेंनाखौबो थाबैनो सुस्रांनो थाखाय जों सावरायदों बेजों लोगोसे बड'लेण्ड जौगानाय मोनसे डिपार्टमेन्टबो गुबुनै दाजाबाय एखुथायै दा जोंनि बाजेटनिफ्राय लानानै माखासे खोथाफ्रा बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों सोलिसिगोन आरो बेजों लोगोसे दिनै गामि दानख'नाय गामि सोनाय गोदानै 60 समष्टि बानायनाय बे हाबाफारियाबो जागासिनो दङ एनडिबिनि केस उइथड्र खालामनाय बेबो जागासिनो दङ आरो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो जे रन्जन दैमारि बिथाङाबो थाबैनो हयथ' जेलनिफ्राय ओंखारसिगोन बारा गोबाव हयथ' सम थानाय नङा दा बिनि थाखाय जों गभर्नमेन्टजों रायज्लायगासिनो दङ आरो बिथाङा हयथ' एसे खम समनि गेजेरावनो बिथाङा जेलनिफ्राय बायजोआव फैनानै थानो मोनगोन आरो माखासे फर्मेलिटिसफोर बा ल'नि जि माने माखासे फेसफोर बेखौ हयथ' बिथाङा बायजोआव थानानै फेस खालामगोन आरो जोंथ' लुबैदों कि बिथांमोननि केसा थाबैनो जोबनांगौ दा बिनिखायनो जे दिनैनि समाव जोङो मोनफ्रोमबो दफाखौ स्ट्रंलि जों नोजोर होगासिनो दङ नाथाय बेबायदि समाव दिनै गोदानै साफा सानै सेंग्राफोर हाथियार लानो सानफिननायासो जोबोद दुखुनांथाव जादों मानोना नैबे समाव हारिखौ जौगाहोनो थाखाय हाग्रायाव 100, 200, 300 सेंग्रा थांनानै हानाय नङा जोंनो साइन्स टेक्न'लजि लेखा गोरों माखासे सेंग्राफोर नांगौ 24 आवार हारिनि थाखाय खामानि मावनो हाग्रा सानग्रा जोंनो बावसोमनो हाग्रा माखासे सेंग्राफोर नांगौ दा जाय जोंनि लाइमोनफ्रा गावनि जिउखौ बावनानै हारिनि थाखाय मावनो थाखाय एसेबां गोबाव जुजिबोबाय बिथांमोना दिनै न'आव फैदों आरो बिथांमोनखौ लानानै उननि समाव जोंहा हारि दानायनि खोथा दङ दा बेवहाय साफा सानैया सिलाय लानानै थासारिखौ जाहाथे गाज्रि खालामा गावबा गावनि जिउखौ फोजोबना लानायजों लोगोसे थासारिखौ गाज्रि खालामनो थांगोन दा बेजों जोंहा हारिया जेबो लाब जानाय नङा दा नंखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों माबाफोर सावरायनांगौबा जों सावरायनो थाखाय रेडि दङ जेराव जि अबस्थायाव सावरायनांगौ जों सावरायनो थाखाय रेडि दङ दा बिनि थाखायनो बिथांमोना जाहाथे थाबैनो गिदिंनानै फैफिनो आरो सावरायो आरो बेबायदि थासारिनिफ्राय गोजानाव फैयो आं बेखौ खावलायो